Hai logoफोर माबोरै दं दाथ' बैसागु बोथोर फैगासिनो ना लोगोफोर ओमफ्राय जों मोसानो सोलोंदों आरो रोङाबाबो आंथ' रोंखायानोखा मोसानो सोलोंबासो रोंगोन नङा होमबा जों दा सोलोंहांदों आरो बैसागु बोथोरनि जों गामियावनो फांसन जायो नालाय इयाव मोसानो दा जों सोलोंगासिनो ओमफ्राय इनि सानाव लोगो सासेनाव सोलोंदों इसानाव आं दा थांगासिनो खनसे नायनो हागोन लोगोफोर जों मोसानायखौ दासो ओंखाम जाखांना फैदों आंबो बैसागु बोथोरनि बयनिसिमबो मोजाङै मोजां खावलायहरबाय आदा आब' आगै बिनानाव आइ आफा गासैखौबो बयलार फार्म खालामनो नागिरदों इयाव लोगोफोर इसे खालामगोन गामिनि आं थांगासिनो दा मोनथारसिगोन न' बानायबाय थादों जाजोबाखै मोनफैबाय लोगोफोर नै लोगोफोर मोसागासिनो लोगोफोर मोसाबाय जोंना लोगोफोरा आंबो दा दसे थाना मोसासिगोन नायलांदो नै माबायदि नुदों Bwisagu moनफैहां दा बैसागु नांदों swlwngdw सोना जोङो फुरा जाबाथाय आं खनसे लागोन आरो नै गावनो खोना लानांदों बिटिआर सरकारनि माने सुइजारलेण्ड ना मा होनो सुइजारलेण्डआ गान हारसिं खोना लाबाय बे खोनाखो बिटिआर सरकारनि सुइजारलेण्ड परिबर्तन देखो हासिंनो रोगाबाय हाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइब खालाम चेनेल